Sar, ani tumukene ni phasipenono ang khulhomo sar. Hambai. Sarni phasino ang sungo ni musugo sar election result romani yagolobo sini tiprasa bai sini tiprasa. Bolai toglai buni bagan ro hor laiwi tonglai meni. Tabogbo thaglai yakho bo hairong tei sini jomate hodarok. Tamaman soka nungla jomate na hoda okraba sar kisa saikhnagre tama yapri selai. Bono kiri laye ne sang February 26 tarikh sang press meet ni माध्यमे जतन न शान्ति तंबाय दे हिनै जों अनुरोध खालायले हा के जतन न जाते अम हाय गन्नगुल जाते यानातै गन्नगुल थेके जों रखदे मालाय मानो बनि बांगि जों सगां सगां बना साथि आवलायमाने सेस्था नालायमाने अथस किसु किसु दुष्कृति बयना हाया खायि तंथजोंनाय र बर हंगांखे ओ जिनिस सुजुगनो नायै जेता बयनि नस्तंनाय जात बहाय सामतां तंग तंग हाता के बहायखेनो किसु दिन आगे तिनि ताव धर्म सेक्रेटारि नि राबार बागान बनि सहते कयक जनानि बखां हा के आयां बहायनो तां तिनि न खबर माफियो तिनि केसियार जमाते हदानि केसियार बनि बागान बो सब सजाबो हा लवारतानि तिनि जमाते हदानि केसियार बनि बो तिनि सब सजाबो नाउन बतो पार्टी बो हिंया पार्टी बायबो करंया बहाय पार्टी बायबो करंया तिनि तिनि धर्म सेक्रेटारि बहाय पार्टी बायबो करंया मंसाबिया आरो केसियार बहायनो बहायनो केस कोनो पार्टी बायसे एंगेज करे आइ हफासे किसु संखौ बरतो अमा हाय बिनो नस खालाय तंथौनाय काजे बनसं मिया हायनि हायजों कायसा प्रेस मिट खालाय बरंना टे वाचा एला खालायफिले हा सारेन्डार अफ पार्टी पर्यन्त सासं हफिले हाता के ता खाना सनि जों हायनि हाय पित्रा मयालनि अफिसर मयाल अफिसर जों जत पांसायरंना तयै जों कौ सालायनाय बनि बेपारतै जत मयालनो जाते तैसा जानिजा मयल जे लोको चौकरी रनो तै आकोय तैसा या प्रिकराक नालाय माना तै बनि बं जोंता तिनि राव सालाय तंता गे सर निरक तो प्रेस मीट खाले हा आंबो नुखा हायफासि ताबक जरा तंकसां तंलायमानि बांगै निरक तो साख्लायले हा बारबानो हायफासि कग नालाया बहारनो निरक तिनि जमाते तरफ थेके बम हाय माजरा रक रनाय पानिशमेंट बहारनो तै किसा साख्लायगले ठीक बनि बांगैनो जों खाना सने तारमाने बुधबार दिन कलायनाय समबत किल्ला बाजार हाय बहाय जेमन तांसने थांग्रि सुतै बहाय दिसता जों बाजार बहाय कक्तमा सालाय आकमल आरनियो न जों कायसा डिसिसन मानानाय जों बहाय याप्रि सेनाय जत पांसायरंना तैयै बनतै जों बसकांगा आचलायनाय हिनै जों सगै तंलायनाता ता तिन जमाते हदात आचलायनि हनो पित्रा मयाल ता आरो कायसा दे आचलायनाय सारा तिनि तिरप्रा आथ्रत मयालनि और मयालनि आथ्रत मयालनि पांसायरंना जों रिंनाय बदा के आथ्रत मयालनि पांसायना रिंगैयाखैनो जों जत बायना कायसा डिसिसन नालायनाय तै जों तमा याप्रि नामाना बा जों बाहाय बसकांगा बसगरा तैबा जों सामग्रा तांलायमाना बनो आफ्रानिया डिसिसन नालायने हिनै वासक तंलायते जों हामबाय बेलाय बेलायके सार बे आं मुक्सेने नि फाइसिं तै सारनो आं खुनो होजागो नांकुकमान टक रायस्राके सार माने हामबाय दे सार हामबाय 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 खुलुमबाय